खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि महरै थामथि खेबनि थाखाय समायखिरा लाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांजों लोगोसे गासै 4 बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय फारियै बकाखातनि एमएलए अतुल बरा, गलाघाटनि एमएलए अजन्ता नेउग, दुलियाजाननि एमएलए रामेश्वर तेली आरो माजबाद बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि एमएलए चरण बर' बिथांमोना गाव गावनि समायखिराखौ लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्थ्रि अमित शाह, राजनाथ सिंह, सर्बानन्द सोनोवाल आरो बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफायो। बिपिएफनिफ्राय माजबाद बियाबाव देरहासार जानो हानाय एमएलए चरण बर'आ केबिनेट मन्थ्रिनि बिबानखौ मोननायनि उनाव गोजोननायखौ फोरमायदों। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसि ओनसोलाव जों दायो जौगाथायनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो बे खेबावबो बिपिएफ दोलोनि सोरखारखौ जेरै हागौ एरैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो नाजागोन होननानै खोथा होदों गोदानै मन्थ्रि हिसाबै सायख'जानाय चरण बर' बिथाङा। गसाइगावनि बांलारि माथि दैमायाव ना हमबाय थानाय समावनो सानै उन्दै हिन्जावसाया दैयाव गबनानै दङमोन। गोबां नागिरनायनि उनावबो हिन्जावसाफोरनि जेबो गुमुर मोननो हायाखैमोन, नाथाय तुलसीबिल पुलिस थानानि पुलिस आरो एसटारि फर्सआ जाथाय जानाय जायगायाव नागिरनायखौ जागायनानै सेमुएल मार्डिनि फिसाजो इसा मार्डिनि गोथै देहाखौ बोखांनो हायो, नाथाय रतन मार्डिनि फिसाजो बिउटि मार्डिखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। बशिष्ट पुलिसआ फिन आरोबाव 3 डकाइतफोरखौ हमनो हादों। हमजानाय डकाइतफोरखौ फारियै इउसुफ आली, सानवार हुसेन आरो थाइबुर आलीखौ हमनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला बे 3 डकाइतनि हानजाया मानकासार, बरपेटा आरो कलगसियानिफ्राय फैनानै गुवाहाटियाव आश्रय लानानै डकाइत खालामबाय थादोंमोन। पुलिसआ बे डकाइतआ सिखाव खावनाय जाथाय खालामनानै बाइकजों खारखोमानो नाजानाय समावनो बिसोरनि उन उन होसोलांनानै हमनो हादों। गुवाहाटिनि गोबां ओनसोलावनो बे डकाइतनि हानजाया गोबाव समनिफ्रायनो सिखाव खावनाय खामानिखौ जागायदोंमोन। पुलिसआ बिसोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादजों लोगोसे गोबां केजिनि सना आरो रुफानि गहेनाफोरखौबो बोखांनो हादों। बे दुथां सिखावनि हानजाया बेफोर खावनाय बेसेन गोसानि गहेनाफोरखौ गुबुन जुवेलारि गलायाव फानहैनायखौ जागायदोंमोन। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोङो बेवहाय जिहेतु गिबि बर' आइजोनिफ्राय मुंख्लं जालांनाय जोंनि मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी बिथांमोननि दिनैनि दिनावहाय जोङो बे 12 मेखौ जोङो बर' बिमा सान हिसाबै फालियो आरो बेखायनो जोङो बेवहाय ज' जानानै बिथांमोननि सावगारियाव जोङो बिबार बावदों, साखि सावदों। मानोना माहारियारि बादखौ जि जोंनि बर'नि गेजेराव जोङो मोनदांबोदों, मिथिबोदों जे सोमावसारनाय आरो गावनि मोनथायखौ गावनि बर'नि बा बर'फोरनि जि जोङो नासयजानाय गादब जानायनिफ्राय उदां जानो थाखाय बयबो सोमावसारनायाव बारसोमदोंमोन आरो बेयावनो जोंनि गिबिसिन आइजो मुंख्लं जालांनाय गायदे आरो हेलेना बिथांमोनहा बर' माहारियारि बादनि मोनसे नेरसोन हिसाबै बिमा हिसाबै बिथांमोना नेरसोन गालांदों आरो बिनिखायनो जोङो दिनै बर' बिमा सान हिसाबै सारा आसामाव जोंनि बर'फोर थानाय जोंनि बर'फ्रा जोङो बेखौ मानियो। मानोना बिथांमोननि बेबादि नेरसोनजोंनो जोंनि माहारियाव हौवा हिन्जाव बयनिबो गोहोजों माहारियारि बाद लाखिलांनायनि बे मोनसे बिदिन्थि आरो बे मोगथां बिदिन्थिखौ जों रावबो बावनो हाया आरो बिनिखायनो अराय सम जोङो इयुन जोलैयाबो बिथांमोनखौ बिथांमोननि मान आरो हारिनि माहारियारि बादखौ फोजाखांना लाबोनायनि मोनफा मोनफा जे बिदिन्थि गालांबाय बेखौ जों अराय सम मान होलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानो आरो बेखायनो जों बयबो हारिखौ बेबादि सांग्रांथियाव दावगालांनो थाखाय जोङो खावलायो।